बे खामानि मावबाय थानाय समाव नैबे बे हाग्रा दंफाङा माने आसुरित आरोना बे दांबानो मोख्रेबगोन आरो माने दाउसा मोख्रेब होनना बुंनाय जायो। नोंथांमोना मा बुङो आं बेखौ मिथिया, जों खिन्थु दाउसा मोख्रेब होनना बुंनाय जायो। आं नोंथांमोननो देखायगोन। नै दांनाय लोगो लोगो बिदिनो दा जों बिलाइखौ नुदोंना, बिलाइखौ नुदों हनै बे सबो गुवार गुवार दंजोबो, खिन्थु आखाइखौ होनाय लोगो लोगो मा जागोन बेयो थख्र'जोबगोन। बेलाय आखाइखौ होनाय लोगो लोगो थख्र'जोबगोन हनै। माने गोदोनि आबै आबौमोना लाजियो होनना बुङो आरो मानसिफोरना बिदि दाङोब्ला माने लाजियोनो थख्र'जोबगोन आसुरित नायो। नाय गासिबो थख्र'जोबगोन, गावलां गावलां दङ खिन्थु दांबानो थख्र'जोबगोन इयो। बे आंनि आखाइ दांबानो थख्र'जोबो हनै। खिन्थु गुवार गुवार दङ, खिन्थु दांबाथाय मा जासिगोन बे थख्र'जोबसिगोन। आसुरित ना बे दंफांनि बिलाइआ आरो बे दंफाङा। बे हाग्रा दंफां माने आसुरित सक जानो लुगैयो, सक जानो लुगैयो। बे नै दांबानो सोमावबानो थख्र'जोबो। आसुरित माने उन्दैनिफ्राय जों माने मा दंफां दांबाथाय लाजियो, लाजियो होनना बुङो आरो थख्र'जोबसिगोनलै हनै। थख्र'जोब्बाय हनै दांबाथाय थख्र'जोबगोन ओरै नांबानो। मावबानो थख्र'जोबबाय आरो नांबा माने ओरैबायदि सेन्स जायो खोमा माने आंखौ दांदों होननानै सेन्स जायो खोमा, बेखौनो लाजिनानै मायो खोमा माने। दाउसा मोख्रेब होनना बुङो जोङो, नोंथांमोना मा होनो? दा बेखौ माने बेखौबो सबबो मिथियाना बे दंफांखौ बे दंफांबा बे हाग्रानि दंफांखौ। बिनिखायनो माने बे बिदिखौ बेहाय माने देखायना होनाय जाबाय आरो। बे हाग्रा दंफाङा माने आसुरित सक जानो गोनां, बेखायनो नोंथांमोना नायदो, सोरबा जुदि मिथियाब्ला नायना लादो। बेखौ दाउसा मोख्रेब होनना बुङो, हाग्राफ्राव थायो आरो। दंफाङाव माने सु गोनांसो बिराद माने उसुबिदा माने थाबायनाय बायदिसिना बे दाउसा मोख्रेबा बिराद उसुबिदा खालामो, सु दङ। बिदिनो हायोबा बेखौ जावख्रनानै गारनायानो मोजांखा। बेखौ मोजां नङा, खिन्थु बेखौ माने बे दांबानो लाजियो नालाय थख्रबो नालाय, बेनिखायनो आं माने भिडिअ खालामनाय जाबाय आरो थख्र'जोबबानो। मोनफा मोननै दङ।